मैदेर माइ जादों बाख्रि बख'नानै नै सेस। आयु नै जाजोब्बाय आरो। हाब बेलाय माथो जाखो बजं नै सेस खालामना गालांजोब्बाय दिनै हराव मैदेरा नै बफ्लंना जालांजोब्बाय आरो। बोरै बोरै फैनानै जाफैखो नै जेरैजोंबो होथेला जोबनाय जानानै बिदिनो थांबाय आरो। नै बेसेबुरजा जालांखो मैदेराबो नै बिदिनो थांदों नै ओरैहाय आरोना ओरै थांबाय जानानै नै बिदिनो फैदों बफ्लंनानै जालांजोब्बाय सेस। नै मैदेरा थांनाय मोनायावहाय माने मोनसे न'खराव जों लागोआवहाय माने मैदेरा माइखौ जालांजोब्बाय आरो। नै गाहायावबो लेला गलांलाजोब्बाय। हा बैनि खान्थालखौबो नारखुदों। औ फरेस्टफोरनो खोन्थाहरदों ना खोन्थाहराखैथाय बेखौ मिथिया। डाइरेक्ट खोन्थाबा औ बिनि माखासे मा होनो खहा खुथि फरन मोनो ना बोरै मोनलाय? औ खुथि फरन ना बोरै मोनलाय बेखौ मोनो आरो। बिसोर खोन्थानो रोंदोंना रोङाखै जाखो? दा सेस नै जाना थांजोब्बाय। बिगोमाफोर दङ सिङाव दंदां। ओइलाय नै माइया खावसेयानो जालांबाय खोमा, गोगोम जालांबायगोन। मानसिफ्रा रावबो गैयालाय न'आवहाय सेस जारला। खान्थालबो बुखुबावदोंसो ना आं, खान्थालखौ खोन्थाना लांनोसै, नायलांबाय थाबानो जाबाय। आं खान्थालखौ खोन्थाहैनो नागिरदों। खान्थाला नै बावहायनोमोन आरोना। नै खान्थालखौबो जानानै बुखुलांजोब्बाय आरो, फिथाइया गैला, फिथाइखौबो जालांजोबदों नै बावहायनो आरो। मासो अयथासार जाखो मैदेरा। दा मैदेरखौ दुसिनांगौ ना फरेस्टफोरखौ दुसिनांगौ जाखो? दा जोंनि माखासे नै इलाय नै खान्थाला फिथाइया थाइसेबो गैला, बुफ्रुलांजोब्बाय आरो। नै बुखुलांनानै जाजोब्बाय नै गैला। नै खान्थालखौबो बुखुलांजोबखादों आरो सेस। मा खालामबावनो नङा होमबा? नै फुख्रियाव गैया, गब्र'आखै। नै माथो खालामबावनो नङा होमबा? मैदेरनि उफुद्रुगाव दिनै जोङो मावनानै जानो बिराद माबा जाबाय, खस्थ' जाबाय। माइबो गायनो हाया, खान्थालबो गायनो हाया, गयबो गायनो हाया, जोगोनार बिफां गायनो हाया, जुंखाम गायनानै जानो हाया, आलु गायनानै जानो हाया, मुला मुलि जिखुनु आबादफोरखौनो गायनानै जानो हाला। माने मैदेरानो सानफ्रामबो माने सानफ्रामबो जाफैबाय थायो आरो बेफोरबायदि आबादफोरखौबो जोङो मोननो थांला, माने मावनानै जानो हाला बे मैदेरनि उफुद्रुगनि थाखायनो। माथो खालामनो नङा होमबा? दा बेखौ सरकारा मा सानो बा मा डिसिसन लायो दा सरकारनि सायाव एसे बा भिडिअखौ बानायनाय जाबाय, जाहाथे बे भिडिअखौ बयबो सरकारफ्रा बा माखासे MLA MPफ्रा बा फेरेंगा सारा बा प्रमद बर' सारा नायनानैहाय एसे सिन्था खालामो, सिन्था खालामदो। आरो जायफ्रा नुनाय बायदि बैफोरबायदि मानसिफ्रा माने नुनाय बायदि जेसेबां हायो जेसेबां जायफ्रानाखि भिडिअ नायदों नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे बे भिडिअखौ बै फेरेंगा सार, प्रमद बर' सार, माखासे EMफ्रा बे भिडिअखौ नुयो आरो जेनाखि मोननांगौ माबाफोरखौहाय एसे सहाय खालामो आरो। बेखौनो आसा खालामबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। Thank you, bye bye, all the best.